रसमा ब्रह्मखौ सोर हौवाया लानानै खारखो हौवा गदाय लाबाय रसमा ब्रह्मआ सोर सेंग्रामोन बियो लानानै खारग्राया आं फट'खौ देखायना होनि दै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय सोरहानि फिसालाया लांदों आरो सोर अबेयाव थायो मा मावो आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन नायलांबानो जाबाय आरोना थ' रायजोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बे रसमा ब्रह्मना मामोनथाय बिनिया फेसबुक पेजआ रसमाया गोमानानै दं होनदों आरोना बे मासनि 8 जुननिफ्रायनो गोमानानै दं होनदों मानसिफोरा गोबाङानो गावबा गावनि फेसबुक पेजआव पस्ट होयै लादों बिनि फट'खौ होनानै गोमानानै दङ सोरबा हौवा लाहैबाय होनदों सोरबा गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों आरोना थ' जोङो फोथायाखैमोन आंबो फोथायाखैमोन फेसबुकआव आङो नुदोंमोन बिसिनि पस्टफोरखौ थेवबो फोथायाखैमोन आरोना मानसिफोराथ' सोरबा लाइक आरो भिउसनि थाखाय बेफोरबायदि खालामो नालाय बेफोरबायदि खालामदों होनना फोथायाखैमोन खिन्थु दिनैहाय बड'लेण्ड निउसआबो पस्टखौ होबाय आरोना बड'लेण्ड निउसआथ' ओरैनो होनाय नङा नालाय थ' बड'लेण्ड निउसनि पस्टखौ नुनानै एसे क्लियार जादों आरोना बियो गोमानानै दङ खिन्थु अबेयाव थांदों सोरबा हौवाजों खारदों ना मादों बेखौ मिन्थियाखै इसोरबो बुङाखै जायखिजाया रसमाया नोंथांमोनाथ' मिथिखायोना रसमाखौ मोजां एक्टिंबो खालामो बिथाङा कमेडि भिडिअ मानसिफोरखौ कमेडि बानाय मानसिफोरखौ मिनिहोयो आरो इन्टारेस्ट खालामहोयो आरो मोजां आरोना बिनि भिडिअफोरखौ आङो नायबाय थायोमोन दै सिगांबो नायोमोन ओमफ्राय बिखौ नायनानै बेफोरबायदि जागोनखौ बिदि सानामोन आरोना मानसिया एसे बुजिनाय बेफोरबायदि मोनोमोन आरो बियो होनदों बड'लेण्ड निउसआ लिरनाय बायदिबा होनदों मा होनो बेहा 9 बोसोरनि सासे गथ'बो दंखायो ओमफ्राय हौवा दंखायो हौवानि नाम बायदिसिना सेस होजोबदों थ' बेखौ गारनानै अबेयाव थांनानै थायोखो बेखौ रावबो मिथिया सोरबाफोर जुदि मिथियोबाथाय रसमाखौ अबेबाफोर नुदोंबा कन्टेक्ट खालामनानै खिथाहरनोबो खावलायदों आरोना बिनि हौवाया आङो बिनि पस्टखौ होनानै होगोन स्क्रिनाव नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो सोरबा सासे मानसिनि पस्ट शेयार खालामदों दै बेखौ आङो फरायनानै देखायनि आरो बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामनि इसेबां एना मा होनो फेसबुक पेजफोराबो भिउसफोरा मोजाङैनो थाङो आरो इउटुब चेनेलफोरावबो मोजाङैनो थाङो मोजाङानो ना आरो मानसिफोरजों एसेबां मोजां सिनाय जायो थ' बेफोरबायदि मानसिफोरा बोरै बिदि खारो ना आसुरितसो अबेयाव थांनानै दंहैयो सोरबा हौवाजों थांनानै दंहैयो नामा क्लियार जाथ'वाखै खिन्थु मानसिफोरा गोबाङानो बाथ्रा बुंदों बेलेग सेंग्रा गोसथोनायखाय बेलेग सेंग्रा लाइन लानायखायनो बियो जिबनावबो सिन्दुर फुनामोन सिख्ला बायदि थायोमोन बेफोरबायदि गोबां मानसिफोरा बुंदों आरोना बेखौ आं बुंबाय थाला सिन्दुर फुननाय बाथ्राफोरा बेयो गावनि गोसोसोना बेयो सोरबाथ' बे फुननो गोसो गैयैखौ लिरनानै एकदमबारे नों फुनथारनांगोन होननानै लिरनानै होनो हाया नालाय बेनि थाखायनो बियो गोसोसो आरोना बेखौ बुंबाय थाला आङो थ' बे सासे सेंग्रानि पस्ट देखायदों दै सासे सेंग्रानि पस्ट होदों सासे मानसिया बे सेंग्रायानो बे रसमाखौ लानानै खारदों आरो बिनि लाइफखौ बरबाद खालामना होबाय बिसिनि न'खरखौ बरबाद खालामना होबाय होननानै थ' आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामदो स्क्रिनाव होगोन आङो थ' बेयाव होनदों आरोना सासे मानसिया शेयार खालामना हो मालायनि न'खर सिफायग्राखौ बिनि थाखायनो रसमाया सिन्दुर फोथा लायामोन गाज्रि दामोन रसमा होनो आरोना आङो फरायबाय थाला नोंथांमोना भिडिअखौ पज खालामनानै फरायबानो जाबाय स्क्रिनाव होखादों नालाय आङो थ' फट'खौबो होदों आङो सेंग्रानिखौ बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ मिथिया थ' मानसिफोरा जुदि बे बाथ्राया सैथो नङामोनबा बेफोरबायदि शेयार खालामनाय नङामोन खोमा बियो मिथियो खोमा बिसिनि बाथ्राफोरखौ बिनि थाखायनो शेयार खालामदों आरोना बिदि बुंनानै होदों आङो मोनसे खोथा होननि दै मानसिफोराना ससियेल मिडियायाव साननैसो मोजां जाफ्लानानै पाब्लिकनि सिगाङाव मोजां जानानै पाब्लिकनि अननायखौ लानानै सापर्टखौ लानानै ओमफ्राय बिदिनो जौगालाङो ओमफ्राय जौगालांनानै अननाय मोनसिगोन नालाय जौगालांसिगोन एसे ओमफ्राय जौगालांखांनायनि उनाव गावनि हौवा जा एबा हिन्जाव जा बेफोरखौ एसे सिनायि जालाङो खोमालै बेफोरबायदि मोनदों आङो खायफा इउटुबारफोरखौ गासैखौबो होनाखै आरोना खायफाखौ होनदों बिदि थ' नोंथांमोनाबो नुबायानो दंखायोना दाख्लै साननैसोनि गेजेरावबो गोबां जाथाय जालांदों आरो जाबायानो थाखायो मिथिगौना मोनसेल' दा बे जाथाया जासिगोन उनाव बन्द जासिगोन बिदि नङा मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव जाथाया जाबाय थायो मिथिगौना जोबनो थाङा थ' रसमायाबो नोंथांमोना सोरबाफोर जुदि मिथिगौमोन नामा बिखौ नायनानै रसमाखौ ओरैबायदि पाब्लिकनि सिगाङाव ओरैबायदि मोजां देखायो आरो मोजां एक्टिं खालामो कमेडि भिडिअबो मोजां खालामो गावनि बिमा जायो गावनि फिसाजो जायो बेफोरबायदि गोबां भिडिअ बानायो थ' बेखौ नायनानै ओरैबायदि इन्टारेस्ट हेपियाव थायो बायदि मोनो थ' बेफोरबायदि मानसियाबो खारगोन आरो सोरबा हौवाफोरजों थांगोन बिदि होननानै सोरबा सानगोन नामा नोंथांमोना कमेन्ट खालामलाय
हो बेफोरबायदि एफा मोजां मानसिखौ आरो फिसाजो दंखायो आङो सिगां मिथिखायोमोन फिसाजो दंखायो बेना हाबा जाखानाय बैसोफोरखौ मिथियामोन आरोना 9 बोसोर जाबायनो गथ'नि बैसोआथ' साननानै नालाय 9 बोसोर गाहाम जाबाय ओमफ्राय दासो आरोबाव गोदान हौवा लाफिननाय मानि थाखाय बेफोरबायदि खालामनांगौ ना जोंनि बर' बिमाफ्रा बिनि थाखायनो खायफा खायफा बदनाम मोनो आरो बर' बिमाफोरनाव गाज्रि सोमोन्दो गोलैयो आरो मा होनो गाज्रि साननाय फैयो आरोना हाबा जाखानायबाबो बेलेग बेलेग हौवा लानानै खारो बे सासेनि थाखायनो बयबो बदनाम मोनो नंगौना नङा रायजोफोर आरो बेयाव मोनसे खोथा दै रसमा ब्रह्मआबो बै साननैसो सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जाय जाय हिन्जाव गदाय लानानै खारनाय एबा हौवा गदाय लानानै खारनाय हौवा गदाय लानाय बिसोरनि सायाव मोजां मोनसे इनफरमेसन होदोंमोन आरोना बिथाङाबो होनदोंमोन जुदि सोरबा सोरबा हिन्जावफोरा मानि थाखाय खारो न'खराव हिन्जावफोरखौ संख्रि बानलु जानायनि आरो मा होनो जेबो खेल खालामा हौवाफ्रा बिनि थाखायबो खारो बेखौ बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बियो होनबावदोंमोन बेफोरबायदिनि थाखायनो खारो थ' बिदि खारनाङा गावनि हौवा जाहैबाय जिहेतु नोङो बेखौ सामलायनाबो लानो हायो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन आरोना बियो नाथाय बियो दिनै गावनो बेफोरबायदि बोरै जाखो बेफोरबायदि एसेबां बुजिनाय मानसियानो आरो एसेबां मालायखौ गियान होग्रा मानसियानो गाव बोरै बेफोरबायदि जाखो बेफोरबायदिबा माथो बै गियान होग्रा मानसिफोरनि सायाव पाब्लिकआ जेबो फोथायनाय गैयि जालांगोन नंगौना नङा रायजोफोर थ' बिदि जानाङा आरोना जोंनि बर' बिमा माहारिफोरा फिसा थाखानानै हौवा थाखानानै बेफोरबायदि गोदाव सोराव जानाङा सासेखौ नुबानो बयबो सोलोङो बयबो जानो नागिरो न'खराव संसार जानायाव बेले बेजे आरो नांलाय खमलाया गोबां फैयो बेखौ जोङो सुद्रायना लानांगौ गावसोरबो बुंखायो बिदिनो बुजिनाय मानसिफोरानो बेफोरबायदि खालामनानै खारफिनो थ' बेखिनियानोमोन रायजोफोर शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय